हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे खौरां शेयार खालामनो नागिरदों। बाहाय नोंथांमोनहा नुनो मोनदों जे बालाबारिनि महरा सोलायनानै महर मोनबाय गोथैसालिनि। दा सानथ्र'हायै गोथै फबनायनि महरजों दुलाराय बालाबारिखौनो मोनसे मेला बादि नुनो मोनदों। नाथाय बे मेलाया गेलेग्रा मुवानि बा जाग्रा मुवा माबा मोनसेनि मेला नङा। बे जादों गोथैसालिनि एबा गोथैफोरजों दाजानाय मोनसे मेला बादि। दा सोमोनांथाव जाथाया जादों उत्तर प्रदेशनि गंगा दैमानि बालाबारियाव। दा खौराङाव फोरमायनाय बादिब्ला उत्तर प्रदेशनि उन्नाव, कनौज, कानपुर आरो रायबरेलिया बे मोनब्रै ओनसोलफोराव बे जाथाया जागासिनो दङ होनदों। आरो खौरां फोरमायबावदों दि बे जाथाया कर'ना महामारिनि थैग्लुंनायखौ सावनायाव बननि आंखाल जानाय, गोथै बोगारग्रा सुबुंनि आंखाल जानाय, गोथै फबग्रा जायगा पारमानेन्टलि गोथै फबग्रा जायगाफोर थाखायो। दा बेनि आंखाल जानाय, बिनि सायाव सोनारनानैनो बे जाथाया जानांगौ जानानै फैदों होननानै साननाय जादों होनदों। दा फारसेथिं गोथैफोरखौ सरासनस्रा थैनायफोरखौल' सन्देह खालामाजासेनो दा बेयाव फबजानाय गोथैफोरखौ बांसिनखौनो कर'ना जिउसाजों गाग्लोबजानाय होननानै सन्देहबो खालामनाय जादों होनदों। अदेबानि बेखौ दासिम नायबिजिरगासिनो दङ होनदों। बबे गोथैफोरा कर'नानि जानो हागौ ना सरासनस्रा थैनाय जानो हागौ। फारसेथिं बे ओनसोलफोरनि गोथैसालिफोरावबो सानसेयाव 50 एबा बिनिबो बांसिन गोथैफोरा सरासनस्रा दिनावबो फैखायोमोन होनदों। नाथाय कर'ना जिउसानि गाग्लोबनायनि थाखाय बैफोर थावनिफोरा थोयैनि थाखाय, बैफोर सावग्रा जायगाफोराव थोयैनि थाखाय दिनै एबा बे साननैसो समनि गेजेराव दा बेयाव गोबां सानथ्र'हायै गोथैफोरा फैदों होनदों। आरो बे बालाबारियावनो बांसिनै फबजादों होनदों। दा बे अदेबानि बे थैनायनि जाहोनखौ दासिम बिजिरगासिनो दङ होनदों। बेनिफ्राय बेखौ सरकारा गोख्रों नोजोरै नायनायनिबो राहा लागासिनो दङ होनदों। जेराव बैफोर बालाबारियाव नायदिंनो थाखाय पेट्रलिं खालामनो थाखाय पुलिसखौ बिथोन होबाय होनदों उत्तर प्रदेशनि सरकार योगी आदित्यनाथ बिथाङा। दा बेखौ बावैसो उनावहायनो नुनो मोननाय जागोन। दा बेनि अनगायैबो साननै सानथामसो सिगांनिफ्रायनो नोंथांमोनहाबो नुबाय जानांगौ, बेनि बा गंगा दैमानि गेजेरजों गोबांथार गोथैफोरखौ दैयाव फोजावहरनाय आरो बेखौ बोखांनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। दा बैफोर थासारि एबा बैफोर सावगारिखौ नायनानै जोङो गावबा गावनो हमनो हाबाय जानो हागौ, अनुमान खालामनो हाबाय जानो हागौ जे थासारिया जोंनि थाखाय बेसेबां माबायदि गोख्रों एबा बेसेबां बायदि दुखुनांथाव। आरो बेनिफ्राय जोङो माबा मोनसे मेसेज मोनदों, जों माबा मोनसे सोलोंनो हादों। जिहेथु जोंनाव दासिम बेबायदि थासारि फैथ'वाखै। बेखायनो जोङो गावबा गाव सांग्रां जानो हागोन, सांग्रां खालामनानै लानो हागोन, बेखौ जों साफ्रोमबो गावबा गावनो मिथिगौ। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। गोजोन्थों। आरो गासै खौरांफोरखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव चेक खालामनो हागोन। बेखिनि एसेनोसै।